Hey guys, good morning. Now I am Ringkang. So नोंथांमोनखौ गासैखौबो खुलुमहरबाय दिनैनि ब्लगाव. So दिनैसो ब्लग लाबोनो सोलाबदों लोगोफोर. ओमफ्राय माने टाइमानो गैया जायो आरोना आंहा लोगोफोर. दिनै लाबोबाय. So नोंथांमोना माबोरै दङ? ओमफ्राय दा नै जों ब्र'जों आंजों माने थांगासिनो आरोना फोथाराव. ओमफ्राय आङो दायो दंफैयो आं आनैमोनावसो. ओमफ्राय दा थांगासिनो दङ फोथाराव. थ' जिखिनि हायो एसे नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन दिनैनि बे ब्लगाव. स' नै दालाङा एसे प्रब्लेम जाबाय दै बेयावहाय गारि बारजाला. बेयावथ' नै जिजोब्बाय औवानि दालां नालाय. जेने थेने थाबायनायनि थाखाय सोलियो आरो मा खालामनो. इया थ' दायो माने सायहायाव सफैदों आरोना ओरैबायदि मोजां बेयाव जिबायदि गुसु बारो ओरैबायदि मोजां आरोना दंफाङा बेयाव. ओमफ्राय नैथिं दं आरोना लोगोफोर नैबे जाबाय खेथिया जाबाय माने बांगालफोरासो खालामफैदों दै इयाव. माने जोंनिनो बर'निनो आरोना बे हाया. ओमफ्राय बांगालफ्रासो खेथि खालामफैदों इयाव. मासे हाग्रालै बेयावलाय. सिबिं फोदोंमोनदां लोगोफोर. सिबिं नुदों आं नै इयावहाय भिन्दि मैगं. दासो बिबार लाहांदों फिथाइ. अ माय गड दैयानो नै गैया बिसिना ओरैबायदि रानथाब फोथाब गोजा लोगोफोर. नै मा बुंनो आरोना लोगोफोर बिसिनिया माने दंग' दंमोनथ' ओमफ्राय बान्दो थेयोमोन ओमफ्राय गैलिया आरो माने गोदान नै माने सुइस गेट बानायगासिनो दं जाहैदों आरोना. ओमफ्राय बेनि थाखायनो माने गैथ'वा बिसिना दैया अखा दैजोंसो गायलागासिनो बेस्रा. नैथिं सब रानजोबनाय आरोना. ओमफ्राय नैयाव अखा दै एसे दै थानाय दङ. बैथिंथ' बालासिया जोबोद गोरान गोजा आरोना. खस्थ'यैसो गायलागासिनो दंदां. नै लोगोफोर मा जागोन आरोना. ओमफ्राय किसुमानफोरा माने दै सारै गायबाय आरोना. सोरबाया माने सिगाङाव एसे अखा हाबाय थादोंमोन ना लोगोफोर बेजों माने गायखांगबाय सब. नै दैयानो गैस्रायानो लोगोफोर गोलैबाय सब बालासिया गोजा बेयाव दैयानो थास्राया आरोना थोबसेबो. हराव अखा हादोंमोन एसे बिदिनो गायलागासिनो जाहैबाय. ओमफ्राय ओइ नै बेटा दङ आदानि फिसाला नै साथा खोबथेलायना दं. ओइ राजा मा लांफैदों? खोथिया फुनो फैदों ना आलि खोनो फैदों आबैमोननाव? हा बुंलाय खिन्थायाबो गावा देलाय रायलायाबोलै. मा ओंख्रि जानाय? हा गाबदोंसोमोन नामालै नोंलाय माथो
गाबनाय नुदों मा ओंख्रि जानायमोन दे खिथाद' दिनै माथो रायलायासै नों हा सा बा साखौसो सोंलायबावदों आरो आंनाव आबैया लाबोगासिनो दाहाय नों खोथिया फुगोन हा गारिजों फैगोनथ' आरो आबैया नों खोथिया फुनो फैदों ना आलि खोनो फैदों हा राजा जाहानायखौसो होबोगासिनो दङ आरो नों बिस्कुट आबैया लाबोआलै नोंना बिस्कुटखौ नों खामानि मावाबाथाय लाबोआ नोंनो नों खामानि मावगोन ए मावबासो होगोननो नोंनो आबैया साहाबो बिस्कुटबो खामानि मावाबाथाय होखायानो आबैया दासार गरम लोगोफोरनि सलथाया एकदम बारनथारदों आरो ना साननिया एकदम भल्टेजआ दिनै ब्रां ब्रां बोरै मोनदों दुब्लि बारियाव फैनानै मोजां मोजां ओरै दाबसे ओरै दाबसे ओरै दाबसे आरो ओइथिं फैगासिनो दङ हनै थफ्ला थफ्लि लानानै क्या चल रहा है अभी हाँ शूटिंग शॉर्ट फिल्म का शूटिंग चल रहा है शूटिं सोलिगासिनो लोगोफोर हा सुइमिं पुल ओरैबादि गरम ना मानो थांखो मानो थांखो